Này हानोसै फुनो आदा बेला गायनो मोनसिगोन दैयानो गैया ओमफ्राय नै ओइ रेवगासिनो दैयानो गैया एकजन उन्दै उनला 22 जन गैया नै लोगोफोर दैयानो मैया दङमोन दिनै गैला नै गोरान जाजोब्बाय आरोना औ दलहायाव एसे गायनो मोनसिगोन खोमा दलहा मोनसे दं लोगोफोर माइ फुनायानो मा लारायगोन मा लाराया दैदेननि निजिरानि खोथा लारायनानै फुगासिनो एरनायनिनो सुसे बाथ्राखौ बाबाय बुदेरना होनाय रायबाय थायो दैदेननि बाथरि सावरायगासिनो जेबो लारायनो रोंला खालि दैदेननि बाथरिल'सै नै खोथिया फुनाय माइ गायनाय मानो बिदि बायरा खालामखोथाय मिथिला जेबो खोथा लारायनो रोंला आरोना मबाइलनि जुग जाबाय नालाय बयबो नुजोब्बाय लारायबाय अमा बेदराव एवदों नै लोगोफोर दुब्लियाव हैनो सानसुनि ओंखामजों ओमफ्राय जोगोनार एवदों दहाय फुङावहाय जोगोनार सयाबिन संना हैदोंना लोगोफोर हाखु दाखु भिडिअखौनो लानो हायासै ओमफ्राय दा नै सानसुनि 12टानि संफैफिनबाय ओंखाम जानबाय नै लोगोफोर ओरै जोगोनार मोनबाय ओरैनो बेदर होबाय बरिया टेस्टि जाबाय मबाइलाव जा साइज नुबावदोंसो नै भिडिअ ओमफ्राय लादों आंना बेदर अमा बेदर लोगोफोर ओरै उनाव ओंखाम ओंख्रि दै गुसु फ्रेसनि लाजोब्बाय बेलासिनि ना लोगोफोर नै जुस लाबोबाय दहायनो सनाया फुङावनो बायनानै दोनफैखानायमोन गुसुनो फ्रिजआव दोननानै दा बेलासियाव होफैबाय आरो मोनसेनो साहा होफैदियासै गरम ना बोथोराबो बिराद सान्दुं नै ओमफ्राय फुङाव फुजोबनो हानानै दा आदा बैला गायबाय आरो ओरैहाय बेखौ गायलांजोबनो हागोन हाया नायनोसै मोननायाथ' अबेखौबा फोमोननो हाबाय अबेबा फोमोननो हायासै ना लोगोफोर दैनि थाखायनो मानि ओरै गायलाय जाबायना लोगोफोर मानि फारि लानानै मोजाङै गायनो एवनो मोनासै ना ओरै खर'जों बिफांजोंहाय हाबोजोब्बाय आरो माखासे मानसिफ्राबो बुरजा नालाय एसे बुरजायानो हाबोबाय नै ओरैहाय हाबोजोब्बाय ओरै एवगासिनो डबल शिफ्टआव हाजिरा गोजाना आरो लोगोफोर रावबो मानि न'नि गैया गासिबो हाजिरा जोब ओमफ्राय नै लामानिफ्राय माबायदि नुहुरो नायदो थांजोब्बाय लोगोफोर जोंना हाजिरा उलाफ्रा नै ओइ गेजेराव हाल'ल' नायनोसुखा थालांबाय ना नै मालाय दाबो थाङाखै 5टा जाबाय आरो 6टा जाबाय नै लोगोफोर दाबो थांनो मोना न'आव दाबो एवखाङाखैनो डबलसो दंबावो नेगासिनो आरो ओरै सनाखौ ओमफ्राय नै 6टा जाबाय टाइमा दा जोंना 4:30 थांदों ना हाजिरा उलाफ्रा ओमफ्राय नै दासो थांथ'जोबदों नै 6टाबासो मानसिफोरना आरो ओरै जोंनाबो नै लामायाव ओंखारबाय गाखोबाय 6टा जानायखाय दबलसे दंबावो एवखांनो गाबोननि थाखाय खोथिया रानखाजोब्बाय नै गुड मर्निं लोगोफोर नै आंहा दिनै आरो नेक्स्ट मर्निंनि दुब्लियाव साहा फुदुंसै 1 लिटार गाइखेरा बिराद मोजांखाना आलु एवनोसै ओंखाम संबाय नैहाय नै बुट एवदों नै आंना दाखिनियाबो माबायदि जाबाय अबस्था गैला एवजोब्बाय आङो बुट एवगासिनो लोगोफोर गाइखेर साहाजों ओमफ्राय ओंखामनिया आलु भाजा जोंनि जेबो गैया जोगोनार एरि ओमफ्राय साननै जालायगोन ना लोगोफोर दा मर्निंनि बेहा आयै गोलैसो थारायाबो नायजाया लोगोफोर आं सिखारनो मोना बुथे थाङो दिनैनिखौ नायलांबाय थादोलाय ना लोगोफोर दिनै मारै जायो जाहायसो देखायनोसै आं दा दिनै बेसे बुरजा गायो बिफाया खुख्रि लानानै थांबाय फिसाजोआ माइ गायनो थांबाय नै मावथि जादों मालाय सिसिया नै अलसिया जाबाय सिख्ला देरनानै अलसिया जादों बिस्रा मावथि जादों नै हाला नै दाउबो हाला मानसिफ्रा हाला माबायदि नायनायलाय दाउबो हाला मानसिया हाला
गोजोन दंथाय र' दा गायबा सानहरनांसिगोन ओरै दंबावो माखासे ओरैहाय दिनैनिखौबो दोनथ'नोसै लोगोफोर आं बारा भिडिअ लानो हाला ना नेक्स्टनिखौ नेनानै थाथ'दोलाय जांख्रानि फैगौ ना जांख्रा